जिउआ मोनसे बोहैनाय दैसा बायदि। आङो दानो दुब्लि गेजेरावहाय दंफैयो, माने न'आवहाय माने रावानो ओंखारा, माने खन्थाइ माने आवरायनायनो। हेलौ लोगोफोर, खुलुमबाय मोसाहारि जेनेरेल इउटुब चेनेलनिफ्राय। दिनै आङो गोदान भिडिअ लाना फैदों। बे जाहैबाय खन्थाइ आवरायदों। फार्स्ट टाइम खन्थाइ आवरायबाय लोगोफोर। दिनै नोंथांमोना नायलांदो आरो खोनासंलांदो। खोनासंनानैहाय माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टआवहाय आंनो फोरमायहरदो। आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम। आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैनाय बिथांमोनखौहाय आङो खावलायदों गुरैयै अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो, जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियावहाय नटिफिकेसना थांनानै नोंथाङा नायनो हायो। बिनि थाखायनो आङो खावलायनाय थाबाय। लोगोसे माबायदि जाखो भिडिअआ बेखौ नायलांदो। आङो फार्स्ट टाइम एसेग्राब मोजां जानाय नङा बायदि मोनदों, अब्लाबो नोंथांमोना जायफोरा इन्टारेस्टेड बिथांमोना नायलांदो। आं बेखौनो बुंनानै एसेयावनो दोनथ'बाय। जिउआ मोनसे बोहैनाय दैसा बायदि। दैज्लां बोथोराव जुब जुब अखा हानायजों दैसाया गुबुंले बोहैबोयो। आरो जेब्ला मेसें बोथोरा सफैयो, अब्ला दैसानि दैया गोग्गो बोहैबोयो। जोंनि बे जिउआबो थांनानै थासान्दि नैबे गुवार फैलाव बुहुम बिखायाव बे जिउआ माब्लाबा मोजां आरो माब्लाबा गाज्रि, दुखु गाबनाय हांमा। नाथाय जोंनि जिउआ बुहुमाव थांनानै थासान्दि जिउआव दुखुआनो बयनिख्रुइ साबसिन।